बाजार बेवहाय नै दायो ओरैहाय दङ स्टार एकदम बागान जाजेनबाय आरोना नै बर'दिन ख्रिस्टमासनि थाखाय एकदम हाबि जाबि जाजेनबाय मानसिफ्रा नै नायनानै लादो नै ओमफ्राय मा लांफैदों आदै बाजार खरसाखौ लादां आस्सा ओमफ्राय स्टार फानदों नै नै फानग्रा नै बेनो नै बेनो नै ओइ 120 টাকা দে उन्डु दादा কোন राम्रो पुरा बिक्री हुन्छ ल ल ल बेनो आरोना बिथांमोननि दखाना स्टार नांगौ मा नांगौ आरो ख्रिस्टमासनि मा बुस्थु नांगौ बेवहाय बिथांमोननि दखानावहाय मोननो हाजोबगोन लोगोसे नै स्टाराबो गाबोननिफ्रायनो एकदम धामाधुम जोंहोनाय जासिगोन आरो माखासेनिथ' मैयानो जोंहोनाय जाबाय ओमफ्राय दा बेबायदिनो नै बेवहायबो दङ ओरैजाय नै बेबायदि आरोना ओरैजाय नायलांदो आमगुरि बाजारा नै ओरैजाय नै बिथाङाबो जिरायगासिनो ओमफ्राय ओरैजाय साहा दखान आरोना नै ओमफ्राय नैबो मादैमोन मुलि फानदों नै मा मुलि आं मिथिला बेखौहाय बिथांमोना फानगासिनो आरो किलो बारायছে दादा হ্যাঁ किलो बारायছে শাকসবজিরও বাড়াইছে আচ্ছা দে ভালো আছে না তোর তরকারিগুলো বাড়াইছে আচ্ছা দে ভিডিও কল নেই কি করিস তুই এটা ওই बेयावबो दङ नै फानदों एकदम बायदिसिना फानदों आरोना नै ओरैनो गैनाया हनै ओमफ्राय नै नानिमोन लागासिनो दं बाजैमोन लागासिनो दं नै मा लाखो बाजै मा लाखो आচ্ছা दे बिनो मेन साहा दखान आरोना नै मालपवा मोनजागोन बर'नि खायद ओमफ्राय नै बिथांमोना जागासिनो दङ ओमफ्राय नै ओरै ब्र'आ जागासिनो ओमफ्राय नै बाजैयाबो जागासिनो बाजैया मालिकसो बेबायदि आरोना नै ओरैजाय जागासिनो दङ ओमफ्राय नै ओरैजाय दख'ना दखान बेयो दख'ना दखान ओइनि आब'नि दख'ना दखान बियो आब'आनो फानो ओमफ्राय दिनै माबायदि आब' बेसाखिनाफ्रा आচ্ছা मानसियाबो खम जाहैबाय ने आচ্ছা दा ओरैजाय नै ओमफ्राय नानिया मा लानो नागिरदों नानिया दख'ना दे दख'ना फानग्रा आब'नि दखान ओमफ्राय ओरैजाय नै बेवहाय अनेक बुस्थु दा मोनबावगोन आरोना नै नायनानै लादो नै ओरैजाय बेवहाय अनेक बायदिसिना फानो आरोना नै बिथांमोना लादों मा लाखो एसा माबासो दा बेलाय औ टेबलनि बिगुरसो दा बेलाय ने आচ্ছা ओमफ्राय नै सिस्टारमोनानो लादों आरोना नै लोगो मोनलायदों सिना जाना एकदमबारे नै गावदां नै मोजां बिराद मोजांथार नै 350 बैनो बिथाङानो फाननो हनै ओइ दुखु दं होद 150 थाखाल' ओमफ्राय नै बेजोंहाय सैमाबो मासे फिसिनानै दोनलायदों आरोना नै आगै हेल' नानिजों सैमानि खर'जों एखेसो नुलायलांबाय नै बायबाय बायबाय नामा बायाखै आচ্ছা बायाखै ना बायबाय आखाइया बायबाय नै मोनसेया बोरैबा गोग्लैनायाव बायबाय आरोना माने अस्ट्रेलियानिफ्राय लाबोनानै दोनफैदों बेखौ मासे सैमा नै बिराद मोजां आरोना बेदर जायो बियो बेदर नै नाया एखेबारे नायना लादो आरोना ओमफ्राय नानि आगै मोजां दा हेलो गस्ला दखान आरोना आमगुरि बाजारनि गस्ला दखान ओरैजाय बायजेनबाय आरो मानसिफ्रा बायजेनबाय दायो ख्रिस्टमासनि बायजेनबायानो माखासेया गोबाङानो ओरैजाय नै फानग्रा गोजा
गस्ला सिबो सिङावहायबो नोगोद फानो बोथि बायदिसिना फानो ओरैजाय मैगं दखान आरोना बहुद मैगं दखान गोगोमनो बे मैगं दखान गोजा ओरैजाय गासिबो आमगुरि बाजारनि ओरैबो मैगं दखान गोजा नैबेवहाय लेखा दखान ओरैजाय जाग्रा बायदिसिना मोनगोन आरोना कुरकुरि ना मा होनोमोनलाय फुसका नै फुसका दखान आरोना बियो फुसका दखान बेवहाय मोनजागोन जायफ्रा बिथांमोना फुसका जानो गोसो नैबेयाव फैनो हागोन आरोना ओमफ्राय नै जोंनि ब्रादारा एकदम दारिया जाथारबाय आरो बाहाल ना दे मामाहाय जुलाफि मोनगोन जुलाफि दखान ओइ जुलाफि केनो खवा बानाय देथ' बेबायदिसो होयो आरोना नै ओरैल' होयो आरोना नै खाट्रा आरोना नै बे बिथाङानो बानायो ओमफ्राय ओरैजाय फानो नै जुलाफि बिलाइ नै बेबायदिनो आरो ओमफ्राय सिथार फानजेनबाय जोंनि ख्रिस्टमासनि थाखाय बिथांमोना सिथार फानजेनबाय आरो नै ओइ दादा ओइ सिथारखौ कत बेसाय ওইটা বোকাটা কিমানো বেচায় 600 আর ওইটা অন্য রকমটা উপর এটা 150 আর 600 এটা লাইট ওলা না গরমটি কারেন্ট জন করলে লাইট জ্বলবো ভাল দেখা পাবো আর नै बेनो आरो फानग्रा नै बिराद मोजां खरबरा नै एटु स्टार्ट तो बङाइ ना आच्छा दे खयला मेला যায় না যায় खयला मेला যায় না আমটেকা না যায় আমটেকাও যাব লাগে বেচাব লাগে এখন খ্রিসমাস আহি আছে না আমটেকা खयला मेला যাব লাগে ওই মিস্ত্রি ভাই হেরোইন माबा दखान आरोना पियाजि बायदिसिना पकरि नैबे ब्रादारानो सावो फानो बिराद मोजां बुस्थु मोनजागोन आरोना नै ভাল বস্তু খাওয়া যাব খাওয়া বস্তু সব আলু সবর পৰা লয়া সব এই যে এটা কি কয় এটা ময়সার কি কয় গারাম্বা ময়সার গারাম্বা পাই ইয়াতে আৰু ওই দিদিটাও বেশি আহে নাকি আপনার দোকানা দিদি আচ্ছা ओमफ्राय नै बिथांमोनानो जाद्लायो आरोना नै आनैबो दङ नै दे ओरैजाय सिस्टारमोनबो दङ नै ओइ किनिसे सिस्टार আচ্ছা এইটো সাদাও খাই নাকি কত ঘর আমগুৰি ওই লক্ষীপুর না এটাও নন আচ্ছা দে थैंक यू हाँ बाबू हेलो दे आरो नै बेयावहाय कम्पानि खम दामि कम्पानि मोननो हागोन आरो नै लंपेन्ट नांगौ ना मा नांगौ अनेक बुस्थु रोखोम सिस्टेम लंपेन्ट दं आरो नै ओइ এইটো কিমান বিক্রি করে 100 একদম 100 रुपिस बहुत खमावनो मोनगोन आरो 100 कम्पानि नै बिराद मोजां ओइ मालिक थाखाय আছে बाजाराव गिसे आच्छा बिराद मोजां फुल मोननो हागोन आरोना नै ओरैबायदि मोजां फुल नै फानो बे फुलखौ फानो आरोना बिथांमोना गारिजों लाबोनानै नै जोबोद मोजां फुल बिबार नै मा नांगौ फुल बिबार मोननो हागोन आरोना नै চলাফৰা কৰলা মাছমাৰি আহক অলপ আগবাঢ়ি আহক বস্তুটো খাই চাওক অসমীয়াত এটা কথা কৈছে গ'লেহে গম পায় বাট কিমান দূৰ খালেহে গম পায় টেঙানি মিঠা আপুনি বস্তুটো খাই চাওক বাংলা ভাষাত কৈছে বিখ্যাত নাম কি ফলে পৰিচয়